3 जुन मुलुगनां साइकेल सानजों लोब्बा लाखिनानै बेंटल फरायसालिमानि NSS Unitआ साइकेल हानजा सुरनाय हाबाफारि लादों। चिरां जिल्ला बेंटल फरायसालिमानि NSS हानजाया दिनै सेथि खेबनि थाखाय मुलुगनां साइकेल सानजों लोब्बा लाखिनानै साइकेलजों हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बेंटल फरायसालिमानिफ्राय जागायनानै बेंटल हाथाइ, थुक्राझार, बालाजार, बालाफारा, देवलगुरि जाना बेंटल फरायसालिमायाव थुंगे फैयो। बे हाबाफारियाव गासै 40 सासे NSS भलन्टियार लोगोसे फोरोंगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। आथिखालाव मानसिनि मोदोमाव बायदि रोखोमनि बेमार सोमजिनायनिफ्राय आरो आबहावा गुबुंले जानायनिफ्राय रायजो राजाफोरखौ रैखा मोननो हानाय बादि सांग्रांथि होनायनि थांखिजों बे हाबाफारिखौ लादों होननानै बिथांमोना फोरमायदों। आच्छा जेनेरेलि दिनैनि नैबे दिना मोनसे बयजोंबो गनायनानै लाजावथाव दिन। मानो होननानै बुङोबा दिनैहाय वर्ल्ड बाइसाइकेल डे हिसाबै अबजार्भ खालामनो गोनां जादों। जेनेरेलि बेखौ आगोलहाय रियेलाइज जायाखैमोन। जोंबो देग्लायसो फार्स्ट टाइम जोंनि बे बेंटल कलेजावहाय अबजार्भ खालामनो आखायाव लादों। मानो होननानै बुङोब्ला दा गारि मटर बाहायनानै जोंनि इनभारमेन्टआ बारानिफ्राय बारा गुबुंले जानो हमबाय थादों। बेजों लोगोसे जोंनि जे नेचारेल रिसोर्सेस जेरैहाय पेट्रल, डिजेल बेफोरबो आस्ते आस्ते खमायलांनो हमदों। प्लास जोंनि हेल्थआबो गाज्रिनिफ्राय गाज्रिसिनावहाय जालांनो हमदों। स' बैफोरखौहाय गैया खालामनो, गावखौनो गाव फिट खालामनो आरो पाब्लिकफोरखौबो बिनि इम्परटेन्सखौ मिथिहोनो थाखाय जोङो नैबे दिनैनि बे प्रग्रामखौ लानाय जादों। जेनेरेलि मुलाम्फायाथ' गोबाङानो दं, जायनि थाखाय जों बे जिनिसखौनो आरो लाबोफिननांगौ जानानै फैदों। आस्ते आस्तेनो जोङो बाइक, गारि मटर कम्फर्ट जनाव थांबायमोन, खिन्थु दिनैहाय मा नैबे साइकेल सालायनाय एबा खामानि मावनाय बेफोरबायदियावहाय जों फैफिननांगौ जानानै फैदों बायदि रोखोम रिजननि थाखाय। गिबियावनो जाहैबाय मा आबहावा गुबुंले खालामनायनिफ्राय गोजानाव थानाय। जेरैहाय जोङो गारि मटर बाहायोबा साउन्ड पलिउसन, एयार पलिउसन, स' बायदि रोखोमनि इनभारमेन्टेल डिग्रेडेसना जानानै फैयो। स' बेफोरखौ गैया खालामनो थाखाय एबा खमायनो थाखाय जोङो बयबो साइकेल सालायनांगौ। बेजों लोगोसे जोङो थाखा फैसानि जोङो साइकेल सालायोब्ला जोङो इक'नमिक एटलिस्ट थाखा फैसा रांखान्थिखौहाय सेभ खालामनो हायो। बेबो मोनसे जोंनि थाखाय मुलाम्फा। प्लास मोनसेया जाहैबाय मा जोंनि एक्सारसाइज, देहा, हेल्थ, साइकेल सालायोबा अभारअल हेल्थआहाय फिट जायो। स' बिनिखायनो जोङो नैबे दिनैनि बे साइकेल रेलि इन कानेक्सन टु दिस वर्ल्ड बाइसाइकेल डे खौ अबजार्भ खालामनो नागिरदों नैबे बेंटल कलेजाव। आरो उद्देश्यआ बेल' नङा जे खालि जोङो बेफोर मुलाम्फाखौ मोनगोन बे नङा। बेजों लोगोसे जोङो रायजो राजानोबो मिथिहोनो लुबैदों। मानो होननानै बुङोब्ला जों एटिटिउड डेभेलप जानायजों लोगोसे गुबुनफोरखौबो एवेयारनेस होनायासो जोंनि मेन थांखि। जाहाथे बिसोरबो नैबे साइकेल सालायनाय फारसे बांसिनै बांसिन नोजोर होयो।